बे समाव नोंथांमोननिसिम मोनसे साननो गोनां खौरां जेराव गोसो बेयावनो सेल्फी लादों आथिखालनि सुबुंफोरा जाय समाव जाय जायगायाव सेल्फी लाथाव जाया बेबायदि जायगायावनो लादों सेल्फी लाना हगारदों मासे थैनाय लख्राजों माखासे सुबुङा डिब्रुगड़आव जानाय बे जाथायखौ ससियेल मिडियायाव हगारनाय मोनसे भिडिअआव नुनो मोन्दों मासे थैनाय लख्राजों माखासे सुबुंफोरखौ सेल्फी लानाय बेजों लोगोसे नुनो मोनबावदों थैनाय लख्रानि आसिगुर हाथाइफोरखौ बख'ना लांनाय खैफोद जानाय समावबो बेबायदि हाबा मावनाया एसे साननो गोनां मिथिनाय बादिब्ला बे लख्राया डिब्रुगड़नि जखाय फरेस्ट बिटनि सिङाव थानाय बकपारानि लामायाव गंसे गारिजों दानथार जालांदों रिपर्टनि बुंनाय बादिब्ला बे लख्राया लामा बारस'नो नाजानायाव बे जाथाया जादों बे समाव नोंथांमोननिसिम मोनसे साननो गोनां खौरां जेराव गोसो बेयावनो सेल्फी लादों आथिखालनि सुबुंफोरा जाय समाव जाय जायगायाव सेल्फी लाथाव जाया बेबायदि जायगायावनो लादों सेल्फी लाना हगारदों मासे थैनाय लख्राजों माखासे सुबुङा डिब्रुगड़आव जानाय बे जाथायखौ ससियेल मिडियायाव हगारनाय मोनसे भिडिअआव नुनो मोन्दों मासे थैनाय लख्राजों माखासे सुबुंफोरखौ सेल्फी लानाय बेजों लोगोसे नुनो मोनबावदों थैनाय लख्रानि आसिगुर हाथाइफोरखौ बख'ना लांनाय खैफोद जानाय समावबो बेबायदि हाबा मावनाया एसे साननो गोनां मिथिनाय बादिब्ला बे लख्राया डिब्रुगड़नि जखाय फरेस्ट बिटनि सिङाव थानाय बकपारानि लामायाव गंसे गारिजों दानथार जालांदों रिपर्टनि बुंनाय बादिब्ला बे लख्राया लामा बारस'नो नाजानायाव बे जाथाया जादों बिटिआर हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां 68थि भारत रत्न लोकप्रिय गपिनाथ बरदलै ट्रफी जोलुर बादायलायनाय बे बादायलायनायखौ गिबि खेबनि थाखाय बिटिआरनि सिङाव थानाय चिरां जिल्लायाव सोलिफुबाय थानाय मार्च दाननि गेजेराव खुंफुंनाय जागोन गुवाहाटी स्पर्ट्स एसोसिएशन इन एसोसिएशन विथ सुबुंथि फाउन्डेशननि बानजायनायाव देग्लाय चिरां थाइखाजरानि राइन' क्लाब गेलेग्रा फोथाराव 2022 इं 25 मार्चनिफ्राय जागायनानै 30 मार्चसिम जोबथा बादायलायनाय जागोन गासै मोनब्रै गेदेर जोलुर क्लाबफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन बे गेदेर जोलुर क्लाबफोरनि मुंफोरानो जाबाय नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि इउनाइटेड चिरां दुवार एफसि चिलं लाजं एफसि आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार बादायलायनायनि सम खाना होखानाय बादियै 25 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो इउनाइटेड चिरां दुवार एफसि 26 मार्च खालि शिलं लाजं एफसि आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार 27 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार 28 मार्च खालि इउनाइटेड चिरां दुवार एफसि आरो शिलं लाजं एफसि 29 मार्च खालि आसाम रेजिमेन्टेल सेन्टार आरो इउनाइटेड चिरां दुवार एफसि 30 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो शिलं लाजं एफसिनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन जानो थांनाय बे बादायलायनायनि टिकेटखौ दानिफ्रायनो टिकेट काउन्टाराव होनाय जाबाय नायनो गोसो गुदुं एबा जोलुर बादायलायनायखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरा थाबैनो टिकेटनि थाखाय 9547461257 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन एबा बुकिं खालामहरनो हागोन।